जब कार्ड थासेयावबो भिसिडिसिनि सोद्रोमाया आइजोफोरखौ खामानि मावनो होयैनि अजद सिखारदों। बे अजदा जाबाय बाक्सा जिल्लानि 24 नं मुसलपुर बियाबनि आमबारि भिसिडिसि सिंनि 2 नं काटलिगाव गामिनि आइजोफोरनि। थारमानि माबाखौ होनदों आरो नोंसोर मावनो मोना बिपिएफनि मानसिफ्रा इउपिपिएलआव जोंनि इउपिपिएलनिसो इयो बिदि होननानै मावनो मोनबाबो फैसा दिहुन होनांगोन, 1000से मावथारनो गोसोबा 1000से फैसा लाबो बिदि होनदों। ओमफ्राय मालाय नोंसोरो इयाव मावनो लुगैथारनाङा बिदि होनदों। जब कार्ड गोनां बे आइजोफोरा MGNरेगानि जोहै फैनाय खामानियाव भिसिडिसिनि सोद्रोमा बिराद बसुमतारिया मावनो होयैनि अजद खालामदों। जोंनि गामिनि मुङा 2 नं काटलिगाव सानजा सान्तिपुर। जोङो जब कार्डनि सुबिदा फैनायखाय जब कार्ड मावनो होननानै जोङो मेम्बारफोरजों जोङो माबा लादोंमोन आरो लानाय समाव आरो मा होनबाय जोंखौ, जों मालाबानो MR बुखांबाय, नोंसिनि बिलाइखौ जों लानो हाया, लाबाबो मावहैबाबो नोंसोर ओरैनो मावगारनाय जागोन बिदि बुंनायलाय जों फैबाय न'आव। बेबायदि जुदि जों एसे गोरिब न'खरनि मानसिया मावनो जों सुबिदा मोनाब्ला माबायदि मानसिफ्रा सुबिदा मोननांगौ? बे सरकारनि एसे फैसाखौबो जुदि खाबु होआबा। मख'जाथावदि भारत सोरखारनि मावबिथांखि MGNरेगानि जोहै गोरिब आरो खामानि गैजायै सुबुंफोरा हारि, राव, धोरोम, राजखान्थि सायख'आ जासे जब कार्डनि जोहै खामानि मावनो मोनथारनांगौ होनना बुंसेयावबो 2 नं काटलिगाव गामिनि जब कार्ड गोनां निखावरि आइजोफोरा खामानि मावनो होजायै बाथ्राया जोबोद दुखु गोनां जानानै फैदों। सिगांनिफ्राय माने एनरेगानि मोनसे आसनि सोलिगासिनो, दा बेवहाय गामिनि गासैबो जब कार्ड हल्डारफोरा बयबो माने गोदोनिफ्राय बेबायदिनो एनरेगानि खामानि जायोबा खामानि मावबोबाय थाखाबोदोंमोन। दा हरखाबैनो नै दाख्लैनिफ्राय सोलिनाय जिथु एनरेगानि खामानि, दा बे खामानियाव माने गोबां खायसे सुबुंफोरखौ माने बे खामानियाव माने बिपिएफनि गोदो माने हमर्थकमोन बा बिपिएफनि मानसिमोन होननानै माने बेबायदि सुबुंफोरखौ माने खामानि मावनो होयैखौ जोङो माने खोनानानै दिनै माने सावरायलायनायनि गेजेरजों मानो बेबायदि जाखो, मानो बिसोरो हाजिरा मावनानै जाखाग्रा मानसि दिनै बे बिथिङाव आथिखालनि खुंथायाव थानाय सोरखारा मा राहा लायो बियो इयुनाव नोजोर होथावना जागोन।